हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि गोदान YouTube चेनेलाव बरायहरनाय जाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आं दिनै बर'नि फैनो गोनां आबुं अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट दंब्ला अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर बे फैनो गोनां बर'नि मोनसे हान्थुआव मेलेम गोनां अफिशियेल भिडिअआ दायो रिलिज जाबाय लोगोफोर नोंथांमोना बर'नि फैनो गोनां हान्थुआव मेलेम गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअखौ एनआरसिन प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव नायनो हासिगोन लोगोफोर भिडिअआथ' नायनो जोबोद मोजां लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ बैसागुखौ लानानै बानायनाय लोगोफोर बे बैसागुनि अफिशियेल मिउजिक भिडिअआव गाहायै मेन्डेल आरो निजु राजरानी बिथांमोना गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर आरो बे बर'नि मोनसे हान्थुआव मेलेम गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअनि सिंगारा जाहैबाय नयन बरगयारी आरो कार्बी कसारी लोगोफोर आरोबाव रिलिजखौ होदों जोंहा नयन बरगयारी लोगोफोर आरो डाइरेक्शनखौ खालामदों बिथां फर्न बसुमतारी लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफारखौ बिथां फर्न बसुमतारी खालामदों लोगोफोर नोंथांमोना फैनाय बर'नि बे मोनसे हान्थुआव मेलेम गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअखौ बे एनआरसिन प्रडाक्शन इउट्यूब चेनेल नायनानै नायहैबानो जाबाय लोगोफोर आरो नायनानै खनसे हेफाजाब खालामना होदो लोगोफोर जाहाथे बिथांमोना जोंनि गेजेराव मोजां भिडिअ बानायना लाबोनो हायो नोंथांमोना बे अफिशियेल मिउजिक भिडिअ हान्थुआव मेलेम गोनां भिडिअखौ सोर नायखांखो आरो सोर नायाखै आरो नायखांखो बादि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव फोरमायना हरबानो जाबाय लोगोफोर भिडिअआथ' जोबोर मोजां जादों लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आरो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बेखिनियानोसै भिडिअआ थेंक इउ फर वाचिं बाय